dong. Ayai. Ma मोजां खबर हाय आयै हालाखौ पुलिसफोरा जेलाव हमना लांबायनो सनजिबा दानि फन खालामनानै खिन्थादोंमोन मा हे नंगौना नङा नंगौ आयै सनजिबा फन खालामनानै खिन्थादों मानो नङा माबा पुलिसफोरा बिसिनि रेकर्डिंफोरखौ खोनाजोबदोंनो बेनिफ्राय दा जेलाव सोना दोनबायनो हालाखौ बेसेबा बोथोर लांदोंनो पुलिसा रागाजोंनो आयु नंगौ मोनदोंहाय साला जेरै मावनाय ओरै फिथाइ मोनदोंना दा माबायदि मोनदों बिसोरो पुलिसजों हमजानानै सालाफोरा दा माबायदि मोनदों बिसोरो दा माबायदि मोनदों मोजां मोनदों खोमा बिसोरखौ सानखांनानै आं बेसेबा मिनिनोसो ओंखारबाय थादों आयै साला नुदों मालायखौ दुखु होबाय थाग्राया मालायखौ बुथारनो सानग्राया दा गावहासो जेलाव थांनांबायना बिसोरखौ साला जेलाव दोनबाय थाबाबो जायो थैजासिम सालानि आयै जेलाव बिसोरखौ थैजासिम दोनबाबो जायो बिसोर फैफिनबा प्रब्लेमसो जाबावगोन पापिफोरा साला पाप नांबाय सालाफ्रा सैमाफोरा मानिबा दुप्लिकेट जाग्रा मालायनि महर लानानै धोन सम्पति लानो फैयो दा माबायदि मोनखो सालाफ्रा बेनिफ्राय रादायालाय माब्ला फैगोन माब्ला एंगारगोन बिखौ जेलनिफ्राय एंगारगोन होननानै बुंदों माथो थाबनो फैनो होखा रादायखौ बेयाव थाबाय थानो होनांला दा गावाबा मा खालायनाय नङा बिखौ एबार फैनो होथारनांगोन ओजों थानो होनो हाला बाप्रेबा बिसोरबा आरो सोरबा सेला सुला दंबावो माबारै जि खालि पुलिसा एंगारो बि खालिनो फैनो होखा आयै गथों र' गबानो फन खालायगोन आं जाबाय मोजाङानो जालांबाय आं जेलाव थानानैबाबो बिसोर बेबायदि खालायदों सनजिबा आरो लालिमोना नङामोनब्ला बेफोरखौथ' आं खालायनोनो हानाय नङामोन आंथ' सानदोंमोन सारेन्डारसो खालायसिगोन होननानै दे जि जाबाय लोगोफोरनि मदद मोननायजों बिसोरनि मददजोंनो साला पापिफोरा जेलाव हाबनांगौ जाबाय इसोराबो नायहरदों दे इसोर नङाब्लाथ' आं सारेन्डारसो खालायगोन होननानै सानबाय दंमोन गसाया नायहरमारदों आंखौ नङाब्ला मा जागौमोन दे आं सारेन्डार खालायब्ला आं सारेन्डार खालायनायनि उनावथ' आंथ' बिसोरनि स्वभाबखौ मिथिखागौ बिसोर आरो मायबा मोनसे खालायखागौमोन जायखिजाया दा बिसोर जेलाव थाबाय थाबानो जासिगौ एंगाराबानो जागौमोन बिसोरखौ साला पापिफोरखौ दा माबार बे जेलनिफ्राय माब्ला गगोन आरो माब्ला थांनो मोनगोन माबारै गबानो जासिगौ आइजों सुदेमजोंबा बे मोजां खबरखौ मोनबायना मोनाखै सनजिबा खोन्थादोंना खोन्थायाखैथाय दाबो बेसेबा टेनसन होबाय आंबो रावनिबो बाथ्रा खोनासङालासिनो फैनानै आंबो बेयाव नांगौनिख्रुइ बांसिनसो खैफोदाव गोग्लैदों थेवबो दा बिसोर जेलाव दं देनाय जेबो टेनसन गैला नाथाय आं बेयाव थाला आं माबारै गबानो गामियाव थांफिनसै आङो बे नोगोरनि एसवालाम टाउन बे अफिस बेफोरखौ जेबो नांला आं गामियाव थांनानैनो माबा मोनसे मावनानै जाहैसिगोन फात्ता गैया बे हाला आरो बक्सिखौ माब्ला मा खालायो आंथ' गाव जेबो गिया नाथाय आं आंनि न'खरनि मानसिखौ गियोना दाखालिनो माबायदि एक्सिडेन्ट खालायनो नाजादोंमोन आंखौ बुथारनो नाजानायाथ' नाजानाय आंनि फिसाखौबो बुथारनो नाजाबावदोंमोन आरो बे सैमा हालाया लाजि गैया रितुखौबो बुथारगोन होनबावलायदोंमोन गैया आं बिसोरखौ बेबायदि दोननो हाला माब्ला मा जायो आं माबारै गबानो रितुखौदो बाबुखौदो गामियाव लानानै थांसै रितुआ थाङा होनब्लाबो लानानै थांगोन आं रितुनि फंसेबो बाथ्रा खोनासंला आं मिन्थिगौ रितुआ थांनो नागिरनाय नङा नाथाय आं बिनि बाथ्रा खोनासंला एबार सानैखौबो गामियाव लानानै थांसै आङो गामियावनो थाथोंसै बयबो गोरोबलायनानै राधायाबा माब्ला गगोन दा मेम साहब मेम साहब मैंने आपको पहले ही बोला था ना वो बुड्ढा है ना वो खराब है बोल के और बॉक्सी भी बुरा है मैंने बोला ही था आपको आप मेरा बात सुनता ही नहीं था क्या करूं मुझे पता नहीं था ना कौन सोचेगा ऐसा करेगा मुझे तो पहले से ही सकता मैम साहब मैंने कई बार उन लोग को मतलब कुछ ऐसा करते हुए देखा था वो लोग ना कुछ ऐसी बातें करता रहता था मुझे समझ में तो नहीं आता था लेकिन मुझे लगता ही था और वो लोग ना चोरी भी किया था क्या चोरी किया था मैम साहब मैंने देखा तो तुमने पहले ही मुझे क्यों नहीं बताया अरे कैसे बताते मैम साहब आप तो राधा सर को ही विश्वास नहीं करते थे और मेरा बात का विश्वास करेगा इसलिए मैंने नहीं बोला हाँ सब मेरी ही गलती है मुझे पहले ही आगाह हो जाना चाहिए था जब राधा ने बोला था मुझे समझ जाना चाहिए था लेकिन मैं भी अंधी थी आँख भी अंधी और मेरा माथा भी अंधी हुई थी मुझे कुछ दिखता ही नहीं था अपना जो समझा था मैंने हाँ वही तो मेम साहब अब भी कोई बात नहीं वो दोनों तो चला गया ना अब जेल में अब वो अच्छा ही होगा अब तो सब कुछ ठीक ही होगा मेम साहब साहब भी तो आ जाएंगे ना अब कब तक आएगा साहब आएंगे तो बोला था पता नहीं पुलिस कब छोड़ेगा
अ नै आबा भुटान बाबाया जेलनिफ्राय गसिगोन न'आव फैसिगोन बाबाया बाबाया फैसिगोन माब्ला फैगोन बाबाया माब्ला फैगोन आयै फैगोन बे साननैसोनि गेजेरावनो फैगोन दादै सन्जिबा फन खालायदोंमोन बाबा फैबोलासो मोजां मोनसिगोन ने आयै बाबा गैयाबा दरसि मोनबाय थायो ने औ बाबा फैबोलासो मोजां मोनसिगोन एबार बाबाया फैबोलाथाय जेरावबो थांनो होखाला जोङो बेनिफ्राय आगैखौबो लाबोगोन ने बाबाया आगैखौ मादैबो फैगोन नामा मादै बेखौनोथ' मिन्थिया आं आबा आयै नों बाबाखौ फन खालाय बेनिफ्राय आगैखौसो मादैखौसो लाबोनो होफादे आगै नांगौ लोगो बयनियाबो आगै दोङो आंनाल'सो गैया मालायबा दाबा आगैयाबा फैना फैया मादैयाबा मा होनो आइ मादैया फैनाय नङा खोमा आबा मानो फैया दे आइ मादैया आंनो आगैखौ नांगौमोन ना आयै आइ मादैखौ फन खालायनो दे आइ मादैजों रायज्लायनि आगैखौ लाबोहोनि मादैनि नाम्बार गैया आंनाव नों मानो लायाखै मादैनि नाम्बारखौ दा होनबा आं मादैखौ लिंबोला मादैया फैगौमोन खोमा ने नों मानो नाम्बारखौ लायाखै मादैनिखौ लायाखैबो नालाय गैलाबो नाम्बाराबो माबा नोंसा मादैयाबा दा फैगोन ना फैया मालाय अबाव गामियाव थाफैनो बिलाय मानो गामियाव थानो हाया दे मालाय फैनो गोसो जाबोला फैगोन आरो बाबायाथ' लिंखागोन ना बाबा लिंनायाव फैबा फैबाय फैयाबा आरो थाबाय आरो दा मालाय नोंसिनि मादै आया मालाय टाउनावनो थाग्रा मानसिना गामियावबा थानो सुखुयोना सुखुआ आरो गामियावनो ओजों गावहा अफिस दङ कम्पानि दङ न' दङ अबाव फैनो नोंसा मादैयालाय होनबा आं आगैखौ मोनला बुंगोन दे आं बाबाखौ बुंगोन आइ मादैखौसो आगैखौसो लाबोफा होनना बुंहरगोन ना आङो औ नों बुंहर दानो बुंहर बाबाखौ दानो बुंहर दा माबोरै बुंनो हाबा दा बाबाया रायज्लायनो हायाना फन गैयाना दा बाबाया जेलावसो दङ पुलिस स्टेसनावसो दङ ओइ दिनैनो बुंनांगौमोन नै बिजामादैया गसिगोननो नोंसा नोंदाया गसिगोननो औ जाय दायनिगिरिमोन बिसोर हमजाबायनो मोजाङानो जाबाय दे आदाया जेबोखौनो मावखायाखै नंखायावनो हमजानायसो बियो औ नंखायनो बेबायदि जेराव थांनांबाय दे दाबोलाय फैसिगोनबालाय जेबो नंला दे आरो बेनिफ्राय आयै माबा मा बुंगोन बुङा मा जाखो मायबा नांगौमोन नामा नाङा माबा आयै नोंसोर बिबै जानो मोनसिगोन मा आयौ बिबै जानो मोनसिगोन आंहा आयौ दिनैनो मोजां खबर मोनबाय आंहा मोननै गाहाम औ आइ मोजां खबरखौनो मोनबाय थाबायहाय दिनै बिजामादैयाबो फैसिगोननो आरो फिसौज्लाबो मोनसिगोन जेवजा जाबाबो जायोहाय फिसौजो सासे जेवजा औ खेबसेयावनो भेजाल खथमखा फिसौजो सासे मोनबा हामसिगौ खेबसे लागैनो हे सोर जेवजा गथ' हराय जोंहानो माब्ला मोनथिनाय नोंलाय मैया मोनथिदों आयै दे हामबाय दे बेनिफ्राय दा डक्टरनियावथ' थाङाखैयानो खोमा माबा डक्टरनियाव थांदो चेकआप खालायदो खेबसे मा बुङो मा मायो डक्टरफोरा औ आयै थांगोन र' सासेयाबो थांगोन होननानै बुंदोंमोन गाबोन नङाबा समफोरफोर थांसै औ थां खेबसे डक्टरनो खिन्थिनाया मोजां जायोना दिन्थिना लाग्रो खेबसे औ आयै थांगोन र' सुदेमखौ फन खालायदों नोङो खिन्थादों नामा नों मोदोमाव दं होननानै खिन्थायाखै आयै आं दा फनसो खालायगोन सानदोंमोन नोंनो गावनो फन खालायनानै खिन्था मोजां मोनगोन नों खिन्थाब्ला औ खिन्थागोन दे आङो र' बेनिफ्राय नोंथ' जानो नागिरखाया बारा नोंना दुरबल जाजोबगोन मानसिया डक्टराबो नोङो गाबोन थांबा रायनासो हरगोन नोंखौ थै गैथारा मानसिया होननानै र' दाहाय सन्जिखौ आङो हाथायाव थांनानै खुसिया गिदिर मासे बायना लाबोनो होगोन फिसाखौबो जानो नागिरा ना नोङो है माबा आं जिबौ बायदि मोनो जानो बासियो मा जिबौ जानो बिलाय नायानो है माबा जिबौ बायदिथार नुयो आङो बेखायनो जानो हाया आं मुगैल'ल'नो दा नोङो बेफोरखौ सानबानो जागोन गथ' मोदोमा लानानै हायाबानो जागोन जानांगोन नोङो हायाबाबो माबोरैबा मोनसेहाय आं मुगैनायनो गोलावनो माबा आं खुसिया नुबा जिबौखौसो गोसोखाङो थै जाम्बि बेबायदि जायो नामा मा खालायनो नागिरमारदोंबा बिसोरो जेलाव थानाया माथो सानथाममानि जाबाय माथो जेबो खबरानो गैया अर लांनाय मायबा लांनाय जेबोआनो गैया माथो मा खालायनो नागिरदोंलै बिसोरो डाइरेक्ट इनकाउन्टार खालायनो नागिराखैथ' जोंफोर सानैखौ नंनायनि नङिनि 10टा 12टा केसाव फसायनानै इनकाउन्टार खालायनो नागिराखैथ' जोंफोरखौ जानला माला नख्लि फाइल बानायलाबायनानै ओइ मोसौ खर' मेलेम गैयै खोनासवाखै आं मा बुंबाय दं खोनानानैलाय मा खालायनांगौ आंलाय मा खालायनांगौ नोंनि आगोलनि बे सिखाव दाखायत सार्जारि खालायग्रा मायबा खालायग्रा बे गिदिर बै बेलेग हादरनिफ्राय फैनाय गिदिर सिखाव दाखायतफोरालाय अबाव थांखो नोंना लोगोफोरा बिसोरखौ कन्टेक्ट खालायनो हाया नामा
अबे बिफा खर' बिमा खर'नि माजों खथि खालायनांगौ आंलाय नै आंनि खर'जों खालाय नोङो आंनि खर'जों खालाय मेलेम गैयि जाबोर नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो सैमानि जात ओइ बाला आंखौ बुंबाय थानाङालै नोंनि थाखायसो बांसिन जादों मिन्थिबाय साला बे सैमा पुलिसफोरा मा खालायनो नागिरदोंथाय बे रादाया मायबा नङा मायबा मोनसे लगायखादों बिसोरखौ मायबा खालायनो थिनखादों बिसोरो आं हले बेलेग बायदि मोनदों खिन्थु बिसोर जेलावबो दोनाखै खर्टआवबो लायाखै बे लकआपआवनो दोनबाय दङ मायबा मोनसे सोलिगासिनो बिसोरनिया मायबासो खालायनो नागिरदों बायदि मोनदों आं बिसोरखौ बे हारामिफोरनि प्लेनिंनिफ्राय दा माबायदि खारग'नो बे लकआपनिफ्राय दा माबायदि खारग'नो हागोन सोरबा खारग'नो बेनिफ्राय ट्राय खालायना नाय नों हागौबा सिथा अमा बुन्दा साला इंस्पेक्टर सर राधा कब तक छूटेगा बस और 2 दिन कल नहीं तो परसों आप लोग राधे को लेके जा सकते हैं हाँ जितनी जल्दी हो सके उतना अच्छा होगा अरे भाभी टेंशन मत लीजिए कल नहीं तो परसों आप लोग लेके जा सकते हैं बस कुछ थोड़ा सा काम है उसके बाद आप लोग लेके जा सकते हैं हाँ सर अभी भी हम लोग को डर लग रहा है ये लोग बहुत बुरे आदमी है ना पता नहीं कब क्या कर दे इसलिए राधा को जल्दी से लेके जाना चाहते हैं हम लोग अरे हम है ना हमारे रहते हुए और क्या डरना हाँ सर आप तो है ओ शांति अरे कहाँ चले गए जल्दी आओ हाँ मैम सब आए हाँ मैम सब कुछ चाहिए क्या अरे शांति मैं राधा को देखने जा रही हूँ पुलिस स्टेशन में तुम बाबा को अच्छे से रखना ठीक है बाहर जाने मत देना घर के अंदर ही रहना दोनों मैं जब तक नहीं आती हूँ तुम लोग बाहर नहीं निकलना ठीक है और बाहर का दरवाजा जो है गेट वो बंद करके रखना अच्छे से हाँ मैम साहब मैं अच्छे से बंद करके रखेगी अरे मैम साहब आप साहब को देखने जा रही है मैं कुछ खाना बना देती ना साहब के लिए आपने पहले क्यों नहीं बताया अरे मेरे दिमाग से निकल गया मैं भूल गया कोई बात नहीं मैं रेस्टोरेंट से लेके जाऊंगी तुम लोग बस अच्छे से रहना ठीक है मैं अभी जा रही हूँ अच्छे से दरवाजा बंद कर लेना ठीक है मैम साहब मैं कर देगी हाँ जेबो गेरेन्टि गैलाथ' गावनि होननानै बुंनोबो रावबो गैखाला आरो रावखौबो फोथायनोबो हाला सोर माला मा खालायो दरजाफोरखौ मोजाङै फांथेना थानो होननायानो मोजां ओरैनोबाबो मोनसेनि उनाव मोनसे जाखाबाय थायो खेबसे जाखांबाय आं बेबायदि आरो बारे बारे जाहोबाय थानो हाला गावनो माबा जानानै थानांगोन आरो मा थिक बिसोरखौ जेबो फोथायनो हाया बिसोर हमजाखांनायनि उनावबोथ' बिसोरनियाथ' बायजोआव गोबां लोगोफोर दं खोमा सोरनोबा जुदि खिन्थायो बिसोरनि न'आव थांनानै एरै खालामनानै फै होननानै मा जागोन फोथायनो हाथारला आं बिसोरनि सभाबफोरखौनो माबारै थांनानै फैनि आरो गावबा गावनि सांग्रांथि जानानै थायाबा पुलिसजों मोजाङै रायज्लायना फैनि माला मा खालायो रादायखौ माब्ला एंगारो पुलिसाबो जर खालायाबा बेबायदिनो लाखिबाय थानो नागिरगोन उनाव आरो मा जालाङो थाबनो लाबोनो हाब्ला मोजां जागोन आरो पुलिसनोबो खोन्थाबोनांगोन बिसोरनि सोरबा लोगोफोर थानोबो हानाय जोंफोरनि न'आव एटेक जानोबो हानाय होननानै पुलिसखौबो माबोरै खोन्थाना फैखागोन आं गिनाय मोनसै आं नङाबा